उदालगुरियाव मुलुगनां सुबुं बारायथाइ एबा सुबुं सानखो सान फालिदों। हादोरसानि गुबुन गुबुन जायगाफोरनि बादिनो उदालगुरि जिल्लायावबो बुहुमनां सुबुं सानखो सान फालिनाय जायो। बे बोसोराव सुबुं सानखोखौ गोसो गैयै गोर्बोआव थानायखौ होबथानाय आरो बिमा आरो गथ'फोरनि सावस्रिनि थाखाय जोनोमनि फारागथि लाखिनाय आयदानि सायाव सावरायनाय जायो। बे फोरबोआ जिल्ला सावस्रि आफादजों खुंजानाय उदालगुरि दालाइ सावस्रि मिरुआव जायो। बे हाबाफारिखौ उदालगुरि सावस्रि खोन्दोनि महकुमा सावस्रि मावख'गिरि डक्टर प्रबिन देबिया बेखेवनानै नखर दाथायनि गोनांथिखौ फोरमायो। बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों नेशनेल हेल्थ मिशननि जिल्ला प्रजेक्ट डाइरेक्टर नमल सिंह बरग'हाइ, सन्जीब खुजुर, मधुस्मिता बैश्य, अनजुला बसुमतारी, सुमुखि दैमारी, सबिता दैमारीजों लोगोसे एनएम, आसा मावथि आरो मुलाम्फा मोनग्राफोराबो बाहागो लादोंमोन। बे जथुमनि गेजेरजों गुबुन गुबुन अरायथा आरो अरायथा नङै नखर सामलायनाय आदबफोरनि सोमोन्दै रायजो राजाफोरखौ सांग्रांथि होयो। मख'नो गोनांदि फैगौ 18 जुलाइसिम बे फोरबोआ सोलिबाय थागोन।